हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। वेलकाम बेक टु माय चेनेल। एक्सुअलि लोगोफोर, बे भिडिअआ 25 डिसेम्बर जोङो बासबारि एल'बारियाव मिसनाव आलासि जाहैदोंमोन आरोना। बेनिफ्राय जोङो काजिगंब्रै थांदों स्कुलनिफ्राय ज'नो टिचिं स्टाफ। ओमफ्राय बिदिनो फैनानैहाय नैबे मा होनो फन्द्र गामि मोननो नागिरदोंमोन आरो। फन्द्र गामि मोननो नागिरदोंमोन। दा बेखिनियावहाय दालां गाज्रि दङ, ओमफ्राय दैजों बारनांगौमोन आरो। दा दैजों बारनांगौआ जोङो ओरै खनाजोंहाय फारजों लायालासिनो ड्राइभारा गेजेरजों सालायदोंमोन आरो। दा बेयावनो गब्रायबाय आरो दै सिङावहाय गारिया। ओमफ्राय नै उखुन्दै खुग्लुंजोब्बाय, नोंथांमोनहा नुदोंना? बिनिफ्राय उफायथ' गैला, गारिया सिगांजोंबो थांजाला, मानो होनना बुङोब्ला सिगांजों गोथौसिन दैया। बेनिफ्राय जोङो उनखिजाय नारगासिनो आरो दा। माने जों उनजों नारलांबासो माने जों ओरै फारखिजाय लाफिननो हागोन नालाय। दा बेबायदिनो नै नारै जोङो माने गारिखौहाय उनजों लांफिनबाय आरो। बिनिफ्राय ओरै जेनाखि बै खना फार लांबाय आरो। ओमफ्राय लांनानै दाना लास्ट पर्यन्त जेनाखि मानखोहां जे जोबहैयो, दै जोबहैयो, दा बेयावहाय बाला दङमोन, बिदिनो लड नांगौमोन खोमा। दा बेयाव गब्रायबावदों आरो। स' नोंथांमोनहा नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। नै लोगोफोर, दाथ' बिराद आजादि थांगासिनो दं माने गारिया। दा नै बेवहाय थाबथाहैबाय आरो ना। बेयावनो ओरैबायदि गोबाव टाइम लादों, माने गुबुननि हेफाजाब नांलायदों आरो। बिराद खस्थ' जादों। बेनिफ्राय माने आलदा गारिफ्रा थांनो हादों, खिन्थु जोंनिया मानि थाखाय हायाखै होननानै बुङोब्ला जानो हागौ लड नांगौमोन खोमा। माने जोंबो ओंखारजोब्बायना, माने जोंबो गिबाय, दै गेजेरावहाय बोरै सालायसोमनो बेफोरबायदि, आरो उखुन्दैबो खुबाय फारसेजों। दा बिनिखायनो जों गिनानै ओंखारजोबदोंमोन। ओमफ्राय बेखिनियाव आंनिबा लड नांगौमोन। दा लड लानो हायिनि थाखाय, माने मानसि गैयिनि थाखाय, मा होनो गारियाबोथ' हाल्का जाहैबाय, बिनि थाखायनो माबादों खोमा, मा होनो आटखायनानै थादों, माने नांथादों खोमा गारिया। बालायावहाय दाबिबाय, दोबैनानै थाबाय। बेबायदिनो जों बिराद खस्थ' जादों बेयावहाय। जायनाखि बिथांमोनहा जोंखौहाय मदद खालामदोंमोन, स' बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर, जे जोंखौहाय जे खैफोदावहाय मदद खालामनायनि थाखाय। जाबायमोनहाय फिसा बिफांखौलाय
ओमफ्राय लोगोफोर माने जों नै जयै माने बेबायदि नारफुबाय थानाय समाव दाङारखाथानि मानसिफोर फैनानै माने बिसोरनि हेल्प लाबाय आरो जोङो दा बिसोर फैनायनि उनावहाय मा होनो ज'बो जाबाय गोबांबो जाबाय ओमफ्राय गारिया नारखोनो हानायानोसै आरो जोङो ओमफ्राय जोङो थांनो हानायानोसै थांबा ओमफ्राय लोगोफोरनि जों मिसमोनाव सहैखांनानै मिसमोननि माबायाव थांनो आरो फुख्रि बेफोरबायदिनो एसे बागानथिंजाय बेरायहैदों आरो जोङो नायलांबाय थाबानो जाबाय पर्बत जरानि मुफुर थाग्रा सिङावबो जेबो गैया Voy a la playa, había subido la marea. मा होनोमोनलाय सिङावबो जेबो बिथा गैयाना बे गोथौ जागोनथ' गलांबा नों हागोन हा गोथौ नङा बियो थौलिसो दैया थौलिसो हाबनानै ओइ थांसै गामिजों मा गामि बै मोनसे लामाजों थांसै बै मोनसे लामाजों बै माबायाव बेरायजोबखांनायसो गोदोहाय हेल' गाइस जोङो दा नै एमब्रं बारियाव दङ जोङो नैबे जाबाय आंनि माबे थालिर बागान मोनसेयावबो Oh my God! Wow! गावहा गैया हनै आरो बैथिंजाय दङ साल आरो औवा बागान आंनि मेंबायदां जाना थाबायनो बाबाय सिबो फैनो बादोंमोन आद्रिनो मा जाया ए ओहो बेखौ मिथिखानायसो सौराय जाया होननानै गार'फोरा सहैबाय क्रिसमास जायै जासिगोन गार'फोरा थांना मंगलदैरावबो स' लोगोफोर भिडिअआ लावद्रायबायबो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै मंगलदैरावबो थांजाबाय बियो स' नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय एन्ड थेंक इउ स' माच फर वाचिं नेक्स्ट गोदान भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो बाय बाय